কাৰ্যকৰী হয় আৰু পৰীক্ষা আমি যাতে সফলতাৰে পাৰ কৰিব পাৰো। পৰীক্ষাত নকল কৰা বা পৰীক্ষাত নিয়মৰ বাহিৰত গৈ যিসকলে কপি কৰে নকল কৰে তেওঁলোকৰ বিৰুদ্ধে আমাৰ চৰকাৰে এখন বিধানসভাত আইন প্ৰণয়ন কৰিছে। ইয়াৰ ফলত পৰীক্ষাত নকল কৰা ব্যক্তিজনক গ্ৰেপ্তাৰ কৰাৰ উপৰিও তেওঁৰ ঘৰুৱা সম্পত্তিসমূহ চৰকাৰে অধিগ্ৰহণ কৰাৰ এক ডাঙৰ ক্লজ এই আইন কেইখনত আছে। দুই এদিনৰ ভিতৰতে আমি এই আইনখনৰ বিষয়েও বহুল প্ৰচাৰ কৰিম। মই আশা কৰিম মেধাৰ ভিত্তিত নিযুক্তি, বহুতে কয় মোৰ মেৰিট আছে কাৰণে মই চাকৰি পালো। বহুত এতিয়া ফেশ্বনো এটা আছে যে আমি বিজেপিক কিয় ভোট দিব লাগে, আমিতো মেৰিট আছে কাৰণে চাকৰি পালো। মই এটাই কথা কম, মেৰিট আৰু মেৰিটৰ ভিত্তিত পৰীক্ষা পাতা এই পংকিলতাৰে ভৰা সমাজত ইমান সহজ নহয়। এক প্ৰকাৰ অহা কালি পৰহিৰ পৰা আমাৰ অফিচাৰসকলে ৰাতিয়ে দিনে কাম কৰিব লাগিব যাতে 15 ছেপ্টেম্বৰৰ পৰীক্ষা নিকা হয়। Hi guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेलजों फिन जोबाय गोबां गोसो गोथारै बरायनाय जाबाय। दिनै मोनसे गोदान कन्टेन्ट लाना फैदों, जाहाथे नोंथांमोना जोबजासे नायबानो जाबाय आरो जायफोर गोदानफोरनि अननानै आंनि चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामना लादों आरो स्क्रिप्ट खालामा नायबा बुजिनाय नङा। सो बे टपिकआ मेन जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जायफोरा साख्रि नागिरबाय थादों, आदा आब' फंबाय बिनानावमोननि थाखाय, सो लोगोफोरनि थाखाय। सो बेखायनो एसे खिन्थानो नागिरदों जाहाथे देग्लायनि बे 15 सेप्टेम्बरनिफ्राय 3rd ग्रेड एग्जाम जानो थांगासिनो दं। बेयाव जाहाथे नोंथांमोना माबायदि साखाफारा जानो थांनांगौ, जाहाथे एग्जाम रुल एन्ड रेगुलेसन। सो बेखौनो एसे फोरमायनो नागिरदों। सो गोबां समाव जोंनि गोदान फंबाय बिनानावफोरा जाहाथे एडिआर एग्जाम 4th ग्रेड 3rd ग्रेड एग्जाम होनो थांगोन, बेनि थाखाय मा लांनांगौ मा लांनाङा बिराद गोदाव सोराव जाना दं। आरो मोनसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा साराबो मोनसे निउस होनाय जादों, बेखौबो नोंथांमोननो खिन्थागोन। सो बेनि सिगां आं नोंथांमोननो एसे फोरमायनो नागिरदों जे नोंथांमोना प्रिपेयार जानाया नोंथांमोननि खामानि फरायनाया, आरो दा एग्जामाव थांनायनि सिगां मा खोथाफोरखौ नोंथांमोना जाहाथे मोजाङै थागथियारि जानांगोन बेनि सोमोन्दै फोरमायगोन। जाहाथे नोंथांमोना एग्जाम होनो थांनायनि सिगां जोंनि लाइमोनफोरा जाहाथे एग्जामनि एडमिट लांनांगोन, एडमिट जायखिनि एप्लाइ खालामदोंमोन 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रिनि थाखाय बे एडमिट कार्डखौ लांनांगोन। लोगोसे फट' गांसे लांनो हागोन, फट' आरो लोगोसे आइडि कार्ड लांनांगोन। नोंनि जायखिजाया आधार कार्ड जा, पान कार्ड जा, भटार आइडि जा, ड्राइभिं लाइसेन्स जा, आधार कार्ड गांसे लांबाबो जागोन। आरो लोगोसे आरो बेलेग कार्डथ' खिन्थानाय जायाखै, जायखिजाया बे कार्डफोरखौ लांनांगोन। आरो लोगोसे डेबिट कार्डबो लांनो हागोन, एटिएम कार्डबो लांनो हागोन। आरो लोगोसे एग्जाम लिरनो थाखाय ब्लेक पेन नांगोन ना। थ' मोनसे लांबा नों गावनि उसुबिदा जानो हागौ, जायखिजाया नोङो मोननै लां, एसे इउज खालामनानै दोन। सेम कम्पानिनि जाबा मोजां जागोन, सिआइ जा सेम जागोन। बेलेग बेलेग थाबा डिस्टार्ब जागोन। आरो बायचान्स ओरै गेजेरावनो जुदि सिगां इउज खालामनाय पेनखौ लाङोबा जोबनानै थायोबा नोंनाव सुबिदा जागोन। बेखायनो सेम कम्पानि मोननै ब्लेक पेन लांफा। आरो लोगोसे फैसाबो लांनो हागोन, एसे बिदि बुरजा मानि बेग सोनो होनाय नङा बेयाव, जाहाथे हमना ला 500 थाखाफोर पकेटाव सोनानै लांनो हागोन, बे मानि बेग एलाउ गैया। आरो लोगोसे सिगनेचारनि खोथा, सिगनेचारा जाय नोंसोरनि रुमाव टिचारफोर फैगोन, एग्जामिन हलाव एग्जामिनार फैगोन, बिसोरो जेब्ला सिगनेचार मारिगोन होयो अब्लासो मारि। आरो फार्स्ट लास्ट मोननै जागोन सिगनेचारा, बेखौ सोंनानै जाहाथे मारि। आरो बिनि सिगां मोनसे खोथाखौ गोसोआव लाखिनांगौ, बेखौ फोरमायनो नागिरदों जाहाथे नोंथांमोना जाहाथे एग्जाम होनो थांनायाव जाहाथे गोबां बुस्थु लांफांनाङा, जायफ्रा इम्पर्टेन्ट बेफोरखौसो लांदो। मबाइलखौथ' लांखाथारनांगोन, लोगोसे फैसा लांनांगोन। आरो लोगोआव जुदि सोरबा सासे थांबा मोजां, बे बाहेरायाव थागोन नायगोन नोंनि बेगखौ। जुदि नों हारसिं थाङोबा नों मा खालाम,
हमना ला खाथि खाला जुदि दखानफोर थायो बे दखानाव बे मबाइल बेगखौ जमा हो जाहाथे देखायनानै आमुक बुस्थु इयाव जमा दोनदों आदा जाहाथे नोंथांमोना नाय बेनि बागै बिसोरो एसे खरसाफोरनि लागोन बेखौ होदो आरो फट' खेबनानै जाहाथे नोंथांमोननि परियालफोरनो WhatsApp हर माबे दखानाव होदों आरो बे दखानखौबो खेबना लाबानो जाबाय जाहाथे दखाननि माने दखानखौ खेबना लाबानो जाबाय आरो मोनसे बेयावबो फ्रड जानो हागौ जाहाथे सोरबा सिनाय मोनै मानसिफ्रा जेराव बेगफोर जेनेरेलबो दोननो होगोन जाहाथे एग्जाम साइडनिफ्राय हलनिफ्राय मोनसे जायगा होगोन बेयाव एकदम गोलाय गोजा जागोन बेगफोरा बहा थागोन गोमानायब्ला रिक्स लानाय नङा राव नोंनि बेगखौ माबा स' बेयावबो ओरैबायदि सासे ओंखारनोबो हागौ सोरबा सासेया जाहाथे फंबाय आं लाखिगोन नोंसोरो आरामसे दोननो हागोन गतिके आं बेगखौ नोंनि बेगखौ नायगोन होनबाथाय नोंथ' सिनायनो मोना बे बहानि मानसि ना बे सोरबा एग्जाम होग्रानि फंबाय जायोना बिदा जायो नङाबो जानो हागौ फ्रडबो जानो हागौ बेखायनो जाला माला बेगखौ रावखौबो फोथायनाङा होनाङा नोंनि बुस्थुफोरखौ जाहाथे नों नांगौबा दखानाव हो आरो दरखार जायोबा नों एकदम सिनायखानाय मानसिबा अब्बासो हो स' खावलायनाय थाबाय आरो बाखि फरायनाय खामानिफोरा नोंथांमोननि सायाव आरो मोनसे क्लिप दिन्थिगोन बेखौबो नायना लादो हेमन्त सारा आसामनि चिफ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा होदों जाहाथे नोंथांमोना जुदि सिङाव हाबनानै सेटिं खालामबा नोंनि सम्पतिखौबो सरकारा लांनो हानायनि केपासिटि बानायदों माने मोनसे ल' बानायदों बेखायनो बिराद सांग्रां जा बिदि साननो नाङा गाव फरायनानै मोजां एग्जाम हो खावलायबाय आरो बाखिथ' मेडेल गोनां बेल माबा माबि बेफोरखौ लांनो मोननाय नङा नोंसोरो आरो 80 माबा माबि लांबाबो नोंसोरो सायाव बिराद रिक्स दं आरो सिङावथ' हाबनो होगोन घरिफोरबो सोनो मोननाय नङा स' बेखायनो मिजिंथिबाय नोंथांमोना मोजां एग्जाम हो पास खालाम आसा खालामो जाहाथे जोंनि बर' माहारिया प्राय लाइमोनफोरा जाहाथे आसामिस बुजिया बेखायनो आं एसे बुजायनो नाजादों जाहाथे बेयाव जुदि गोरोन्थि जायोबा नोंथांमोना जाहाथे गावनि माहारिनि इउटिउबार होनानै सुद्रायना लाबानो जाबाय स' बारा गोलाव खालामना बोथोराबो गरम स' बेस्ट अफ लाक जाहाथे बयबो मोजां एग्जामखौ होनानै फै आरो OMR सिट दं होगोन बिसोरो बेखौबो जाला माला डाबल राइटिं खालामनाङा मोजाङै नायनानै फुलफिल खालाम आरो मोनसे खोथा मेथ्सबो थागोन नालाय बे कुइसन पेपारनि बेक साइडआवनो पेपार थागोन बेयावनो आरामसे मेथ्सनि लिरनो हागोन नोंखौ केलकुलेटर लांनो होनाय नङा बेखौ भुल खालामनाङा बेखौनो खावलायबाय स' बारा गोलाव खालामा जायफोरा बेसेन गोसा समखौ होनानै फंबाय बिनानाव आदा आब'मोना लोगो बिथांमोना जोबोद नायबाय बिथांमोनखौ गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोर गोदान फैदों आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे थुलुंगा मोननाय बायदि स' बाखिफोरा फेसबुकाव नायोब्ला फल' खालामना ला दिनैनि थाखाय बेनोसै बे एग्जामनि थाखाय होबाय स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग